नैबे दिरबिलनि नानोलै थगायना हरजाखो ना माखो 25 केजि मासेयावनो कातला नै जा बरियाखा नै 25 केजि ना 1.5 केजि दं बेखौ दा जोङो सामब्राम बिलाइजों जा सामब्राम बिलाइ दुन्दिया गोरलै होनानै रोसि जेब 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 नाखौ हालदै संख्रि लागायनानै लाबाय एवनोसै दानिया दिरबिलनि ना 25 केजि मासेनो आं बाजाराव थांबोनाखै नङाबा गोथाव खेबनानै लाबोयोमोन कातला कातला 25 दुन्दियासै जा मेजेम
टेस्टि जाबायलै ना मासेनो 25 केजि ना काटला सामब्राम बिलाइ दुन्दिया गोरलै बरिया जेब जेब